미안해. 진짜. 네. 상가면 장난인데? 아니, 산세계하면 산세는 뭐라고 못하는 거야, 꼬마손도 다 넣는가? 안 가도 다 안, 막아. 와서 사람 상지. 응? 사람이 사는데. 네, 그 불간이 되래. 아, 니시에 팔아서 있는. 아, 이거 세 달이. 나 한 세 판이네. 거기다 뒤집어 가지고 나면. 이거 그냥 그냥 먹어요. 상주. 먹어요. 이거 아주 먹고 가이나. 그냥 먹어요. 그래서 복당을. 이리가 이리가 나오는 왜 꼬라서 넣는 상황가? 안 그러면 먹어야 사람이. 이리만 하는 거 사는 거. 이리만 사는 거. 꼬라서 나고. 꼬라서 넣는. 안 그린 거야. 이렇게 생긴 맞아, 사람은. 별거고 상한 거. 봐봐는. 많다 먹는 거. 이 공부 진짜 잘하더라고. 나이스야. 봐봐는. 에이, 에이.
저기 뭐가 많이 마쿠이 바리 가나 Thật là Nhớ lưng đi. Sao ạ? là mua là gì nhỉ? Thì đang ngủ. 아, 이거 안 하구나. Lên đón với lịch kiếm. पर्वत समाजे संजात गुड मॉर्निंग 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 पर्वत समाजे Ay, ako kami wala. Kaya din nila. Hinan ba? kumsi पर्वत समाजे संजात 하고 일하고. 자, xong không theo chứ. Mình thấy con lớp để và lớp sau lại thôi không phải. làm được không Một phần người bảo như vậy. ada di bawah ini. Mana orang dia? Sao không nước à? hả Sao không nước mới thử với thầy. Rất là mát, lại dạy mình chứ. Dạ này. Rất là. that's good Cô phải lên sư đổ lên xem thanh thôi. 아주 살짝 끌어 할아버지 oke सब्सक्राइब कर दिया तुम लोग ने Balai đó. हम्म Blue là hay.
खालामनायखाय ना जानो लुबैयो ना जानो लुबैयो आं बराखौ पार्वती चल गया क्या चलो कौन कौन है 이거 이거 안에 좀 먹어. 얘가 뭐 못하나. 얘야 많이 먹어 가만 못 잡아. 먹어 자더니 파스 비전 자더니 그거 뭐냐. 이거는 사오라고 발견해요, 뭐냐. 뭐냐. Ini mai udah sebentar nih. Hah? Mai udah sebentar nih. Sambil aku menulis namanya aluran. Alu. Mau masuk mau. Alu kan lebih dokal namanya. Sama itu. Tanam flower itu kan. Program di situ. Funda sama. Share dong, subscribe बनाए. कौन है? Kiss Laili. Siapa pun tahu ya. Mana ini balik? Adan kan ada konten bakan orang orang. Ini hantar sedang. Em dia lain yang lu kayak bah. Ang itu. Ang kata semua itu. Ang hat semua tak mas kali ni. Hidup lagi. Berapa subscriber ini? Coba sebenarnya. Plastik ni lah bermainnya. Dasar. Barma, terus ni. Barma. Lah. Alhamdulillah. Siapa ya kan mana? Bisa tak apa ini? Mana memang sampai. Sudah dah. Bagus next lah nanti. Bas. Aku sih ang pasar banyak kan. Jadi sampai lah pasar banyak kan lagi. Bukan pasar. Saya hai ni. Mungkin sih. Hah, mayor bukan. Boleh. Ayam. Malu, sila itu pinggirannya. Này bóc cái này vậy nè. Thế cả những cái bình á. Mà cô xin rồi. Ăn của nên chứ mà đột này. Thế là thang thì mình không khá là làm mình sẽ. Thế? Có đâu dầu nó ra nữa. Đó vậy, nó này, mesti kan? Nhưng sao luôn cái Này kaya.
Ulu barabar lagi kana. Hah? Sengan dan juga penting. Hah? Kumino doon naman sa panay. serba पर्वत समझिया होता Ang mo yan? Alay po na ni Jilang na kita roङाखै. Mamalay माबायासो ओंखारबाय थादो. Thumbnail माखाया. Lestinahin royo tepat pa. Manas baru like dan thank you. बाजाराव खाहैगोन बाजाराव खाहैगोन ना थांनांगौ दाना फैला कम फैबाय माना बाजारनिफ्राय बाजाराव थांसै बाजारनि बाजार जानाया pinna listening Manas baru like dan Manas baru hello MP mande nilis MP nilis support karo please na MP कमेंट करके दे दो मेरे वीडियो पे जोंखौबो खालामोनब्रा कमेंट करके दे दो मेरी वीडियो को देखकर मैं इसको दे रहा मनस बड़ा सफर करो थैंक सेकाप से आलायले मनस बड़ा के वीडियो को देखकर तुम आगे कर दो तो उसको कर देगा हमारे वीडियो को देख लो पीने से
टेस्ट के दे रहा है। तुम भी मेरे चैनल को सब्सक्राइब बनो। MPG तुम भी करो। 이거 까 이거 나는 포크로스 한다. 나가서 만들 라고 그래. 나가 오마는 타서 부르고 가서 전화하고. 술바 가가리 되는 जाने का 응. 포크로 가가는 이제 가가나. वहाँ का तुम ठीक करो। मैंने टेस्ट कर दिया। हाँ हनबानो खालांबाय। माला खानोसो जों बेखौ बांसिन उसुखौनो खायाखै। आंसो खामानियासो होनायखौसो नागिरो। नै इखो नारसोनांगौ नारसोनांगौ। हम पे नीलेश किया कर दिया टेस्ट को। तुम MPG बैक करो। तुम भी दे दिया MP
MP Nilis Manas ने दे दिया तुम भी रिटर्न करो तुम भी रिटर्न करके दे दो आ गया क्या Kaman Thôi. Liraballi. मनुष्य बड़ो आपका ज्वाइन कर लिया हो बड़ो ब्लॉग को ज्वाइन करो नहीं क्या तो
Ini channel cover. Namaste Barakar. Subscribe get अच्छा इस चैनल का भी सब्सक्राइब करो. मेरे चैनल का सब्सक्राइब बनाओ. भगवान मान देंगे हाँ 지금 최대 방을 하나 있는 자니 오후단 변하니 항을 가서 있는 내가 오늘 그때 가지면 그것이 저는 쿠마 부끄는 나타나 이게 그런 얘기를 해주세요. इसमें गला थैंक यू MP. 이상한 사람인데 그런 나는 이게 되지 그래 있었어. कौन 이렇게 잠깐 올라서 보는데 last yang mana lagi? 맞습니다. Last yang mana? Ada sebenarnya mudah setengah.
cepet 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 cepet. Tidak buka itu lah. Cepet cepet. Like the run. Hello, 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 hello. Ada sih. এখন তা যাকে
अबेयाव मुदहोयोलै फात्ला बै मा नैयो komen.
Good morning, Syam Basuntari. Moजां. Moजां मा खबर Syam? खालामाखै खालामबाय दं खालामबाय दं गेजेर नांबाय गेजेर नांना बारबाय नामा होमबा इदिनो दोनबाय थाथ' जाहैनोसै नोंबोला सारसिगोन दोनसै होमबा खै मिनिटखौ नायनो 1 को 2 में जाओ थोड़ा शास्त्र बना शास्त्र बना हर मा उन्दुबाय थायो बेरेफुंजानलाय खाम मा होनदो साम बसुमतारिया थांखो दावखोलांबाय भइस खोना लानो दंमोन खोमा साम बसुमतारि 3 आवार्सआव सिरि जाबाय दा 7:30 ओमफ्राय ओंखाम जाहैनोसै होनबाबो अमानो थास' हाहैयोबा थामा बेसे लायो 25 ओइ बायहेरायावसो रुगोनहाय गरमथार आं ओमफ्राय हेल' थामा दङ थामा खालि दे नोंलाय बहा दं दखान मा बानाय
बनबाय बनबाय गैयानो थामाया गैयानो मा एक्सखौनो होदों ओंखाम जाखांनानै थाबा लायग्रो ओमफ्रायसो अमानि थास'खौ हाहैगोन नों होना दे आं थांफागोनल' अबेयाव हाहैगोन ओंखाम जाखां जाजासिम दोननो रावबो लायहराखै दै गुसु लोंगोन ना सरनायखौ लोंगोन जायखिजाया माबा दैया गुदुं लोंसुथारा आं दिनै गोदानसो ब्लग खुलिनि र' आंबो खुलिबाय थानो मोनसेखौनो सामलायनो हायाखै दंखायो ओंखाम जाखांजासिम दिनै ब्लग बानायनांगोन लायनोबा खावबाय मुलि गलायनायखौ मोनजानाय दिनै शनिबार गैया बुधबार गैया हेलौ मा बाथ्रा होनदों ना सोरखौ बाथ्रा होनदों गरम बोथोराव गरम जाया थान्दा बोथोराव थान्दा जाया माथो जानोब्रा नायबाय रायजोफोर गरम बोथोराव थान्दा जायो ना गरम गोजां बोथोराव गरम जायो मा ओइ हामायसि र'हाय गरमाव बारा जानो हाया सोरो आं हराव जानायखौ गारसोआनो रायजाबाय थाजादों मानसिफोरजों मोदोम देरद्रायदों होननानै साव मानसिफोरनि खुगायासो नांसिगोन बियो मानसिफोरनि खुगायासो नांसिगोन बियो मोदोम बेरगावसिगोन माबासिगोन होननानै होनबाय थागोन प्रेसार जासिगोन माबासिगोन होनना मानसिफोरा नोंबो होनो गामिनियाबो होनो लोगोफ्राबो होनो आगोलबा मोदोम फिसायाव फिसा नुयो एसे सौबानो बायगोन होनोमोन दालाय दा आरो मोदोमफ्राव दै ओंखारो इयावबो दाय जेरावबो दाय जायो मोदोमफ्राबो दाय रायजोफोर मा होनो बे मोनसे मोजां मोनसे गाज्रि ना मोदोम ओंखारनाय मोदोम ओंखारबाबो गस्लाया जंला फांला गस्लायासो गेदेरसिन होनो
आरो मोदोम उदै ओंखारबाबो गस्लाया जायगा थोला बिदि होनगोन प्रेसार जासिगोन नामा मा जासिगोन बाथाय बे मोनसेया मा जानोब्रा अबे हैद नोंनो इयाव थानो हायाना इदिसो हरनांगौ आलदासो खालामनो आलौखौ बाहाया हरनांला दे दानो थिग बुगोन आं बेखायनोथ' नाबाबो बेदरबाबो नों अफार लोदो जाबाय नालाय नोंनि खामायखौ आंनो हरनानै नों दरसे दरनैल' जानांगौ लोदो मानसिनो बे जानाया होनाय जानोसं आंनो जाखाया दिसन खम जाखायो दानो ओंखामखौ एसेबां जाजोबनो हाया बोरमा बेदर लायथां बारा बेबो आं फिसासो जानो लुगैदों दा सानसुआव मैथा बांगालजों जानो नागिरलै गोरलै लाबोदो ओमफ्राय हराव जानो खुसि आलासि लाबोदो आसि बुरजा जाबाय लोमजानायावबो लोमजागोन जानोबो मोनजायानो एख' बेखौ जाबा बेखौ लोमजायो बेखौ जाबा बेखौ लोमजायो ओंखामखौ फेन्दों ओंख्रि जानानै हामबायना रावबो फैया कमेन्टबो हरा आं मबाइलखौनो गारजोबनो लुगैथारो मानसिफोर फैयो मानसिफोरनाव नायख'नो हायि फैयो 50-60 जन गाहाम नोंनि एक्टिं जानाय फैनाय मा अरफ्लांदों बुस्थुआनो जलांबाय खोमा सोरबा रायखुमानानै हेल' मर्निं दिनै आयं सालादा बिबारा मोजां मोजां बारदों जाय फैदों कमेन्ट हराबाबो लाइक थुना गालांबानो जायो मोनसे hello every block thank you for like them जाखांबाय फुंनि
जाबाय दं माथो जादों माथो मादोंहाय मा ओइ अखा होननाय फैलाय दासो सिखारदों मोना ओंखाम जाखांबाय ना माइखौ खोन्थालांदों नोंबो फुंनि जाबाय दं खाख्लौ बे खाख्लौआलाय माखौ होनो दे जोगोनारखौ खाख्लौ नोंसोरनि बिजनियावनो होनो मोना जोंनाव नोंसिनिलाय हारसानि जाबाय खाख्लौ मेथाइखौ लादु क'क्राझारावसो नोंसिनालाय आं जि लाजियो ओंखायनो जोंखैथ' गरला होनाना लादु थांसै आंजों बिजनियाव माबा लांफैबा मुलि ओमफ्राय दाना दखान गिदिरा जों मेथाइ जाग्राया इयाव मिस्थि जाबाय ओमफ्राय आइया मिस्थि ओमफ्राय आं मलाय जादों ओमफ्राय मलायथा गलायथा होनबाय थाबाय ओमफ्राय मिस्थि होननानैसो होफैबाय कलकाता रसगुल्ला एबार दुर्गा फुजायाव कलकाता गिदिंनो नागिरदों रसगुल्ला जानो कलकातानि रसगुल्लाया मा थांनो बोथोरावसो थांगोन ट्रेनजोंना मोनसे गिदिंनोथ' बांगालि सारि गाननांगोन नोङो हले सारि आं माबा बायगोन कुर्ता नङाबा सुइजार एसे गोजानाव सोरबा दख'नाजों थांनो हायो नामा हा बांगालि सारि गान आरो नायनानै मानसियाबो थायो ओमफ्राय बिनि लोगोआव दख'ना गाननाय फैगोन बिनि लोगोआव ओरैबायदि मेख्ला गाननाय फैगोन तिन सारि घन्टा मोनो माबानिफ्राय बरपेटा रडनिफ्राय आरो माबानिफ्राय बेसे गोजान थांनांगौ ट्रेननिफ्राय ओंखारना नोंथां लांनो फैनांगोन आंनाव थांफेराखै थांमार नांदों एबार बांगालिफोरनो हा माबाजों थांगोन ना जोंहा इसानाव ट्रेननि सेकार लानाव रेलगारिनि सेकार रेलगारियावसो लायो मा खालामनांगौ बेयो मोनसे थाबाय फ्लेग खायमाखौ बिरहोबाय थाबाय ट्रेनाव थाफानायबो दंना लास्टआव ओंखायनोथ' उननि लाबोबाय थागोनथ' होमबा न'आव थांनो मोना माला थांबाथाय बेलाय बोरै मोननो माखौ सुटि मोनबासो मोनगोन हाइखौनो फन मारिबाय नो माल गारियाव बोखांफासै होननानै मालगारियाव खालि मालगारियाव गाखोना थांनो हायो खालि फङानो गैया सिफायना होजोबसिगोन आं मबाइलखौ खोल्लिबाय थायो आंनो खोल्लिया मालाय ब्लग लानांगौखौ माबानोसै नस्थ' खालामना होदों खाख्लौ फिथाइ आं थाखा फैसानि मालिकखायनो गोसोआव गैयाहाय एख' फैसानि हरायो बोरो नोंनो 2000 हरनो होननाया मा खालामनो गावहा हौवानि आंनि एकाउन्टाव साबसिन दोनना हो
अमाया मोनामफैदों अमा खानाया बेयाव खाला दे आङो एसे लेथ्रा थानो ओंखाम जानांगौ मानांगौ खालामदों मानसि सासेयानो फैबाय जिरायनो जायगा गैला खुन्था प्लास्टिकआ माबा थाम्फै ब्रुं ब्रुं बालायो Oh, Epina nasa 39. थे थाखिना जायो Hah? नोङो Ke? हरखायो माने Nanti. dan minit benain dah bye bye जादोंसै अबे